कुमार दैमारी बा कुमार मा ओंख्रि जानाया दा मा ओंख्रि जानाय सोंहरै ने लकेल दाउ बेदर आच्छा फ्रेन्ड्स आं दिनै मोनसे खोथा बुंनि कुमार बे इउटिउबार दंमोन कुमार ब्र बिथां फंबायनि मोनसे इउटिउबार दंमोन बिथाङा 50,000 के माने भिउवार्स दंमोन स' खिन्थु बिथांनिया डिलेट जाबाय माबा इउटिउब चेनेला स' अन्नानै हायोबा लोगोफोरा नियाव सोरबाफोर जुदि साबसक्राइब खालामनाय दङबा सिगांनियाव दा गोदान खालाम बिथाङा गोदान खुलिदों कुमार दैमारी कुमार दि प्रेजेन्ट इउटिउबमोन बिथांनि नामा थ' बिथाङा गोदान खुलिबाय दाखालि बयसो आरो आगोलनि जेबायदि सापर्ट खालामदों बिदि खालामफिन कुमार दैमारी बिथाङा जोबोद माने दुखुआव दङमोन जिहेतु 50,000 माने साबस्क्राइबार जानायनि उनाव जुदि डिलीट जायोब्ला दुखु नांगोन एसेबां खस्थ' खालामदोंमोन बिथाङा स' अन्नानै सोरबा माबा खालामना होदे साबस्क्राइब खालामनांगोन कुमार दि प्रेजेन्ट इउटिउबनि नामा दि प्रेजेन्ट कुमार दि प्रेजेन्ट